তিনিও 2022 मार्च मासनि 10 तारिख जों UIPFTT रिजनल पार्टी तरफ থেকে যে थानाय जों नभेम्बर 10 तारिख पार्टी घोषणा खालामनायनि परेबो जे जों साजा जोंनि एक्जिकिउटिव बडी जों घोषणा खालामनाय आउन परे जों राज्य सम्मेलन खालामनाय थानाय सालाय किसु जोंनि कमिउनिकेशन गैप नि बागै जों दाखिल खालामनालिया गाहायफोरनाव जों दिनैबो पार्टी मीटिंग आचुकलायै आलोचना खालामनायनि माध्यमे दिनावबो सिद्धांत अंका जों दिनैबो जोंनि एक्जिकिउटिव बडी जों डिक्लेरेशन गावनि बागै राज्य स्तरे जोंनि केंद्र कमिटि जे जोंनि जों मतामति फिलाप खालामया गावनि बागै जों दिनै घोषणा खालामनायनि थांख दङ जोंनि UIPFT टिब्रालेण्ड पार्टी नि अनगायै आंनि गोसोखांगौ गानावा आसुकजा राजेश देब्रमा बनखिनि UIPFT नि प्रेसिडेंट ओमफ्राय जोंनि UIPFT नि वाइस प्रेसिडेंट जों दाबो बर्तमान खराबाना रखा जोंनि यां राजु देब्रमा दङ यां अकलग मोहन जमातिया दङ ताई पवित्र जमातिया आगन परे जोंनि पुष्पाय देब्रमा जोंनि सुमित देब्रमा बरखुंखाय वाइस प्रेसिडेंट और प्रेसिडेंट दंबायो ओमफ्राय जोंनि जनरल सेक्रेटारि जोंनि एलबिस देब्रमा मरबा हामबाय ओमफ्राय ओमफ्राय जोंनि UIPFT नि जनरल सेक्रेटारि ओमफ्राय जों दिनैबो बुझनानै लगे लगे जेता प्रेस नोट जोंहाबो नंनि थानिबो याफारनाय ताई जेता एक्जिकिउटिव बडी कपि आवबो जों नंनि थानिबो जों दिनै याफारि रनाय ओमफ्राय जोंनि नाहारमुं जेता इशू जोंनि मेन टिब्रालेण्ड डिमान्ड अबनतिनो जों याफ्रि सेलायनाय ओमफ्राय असुजरतै आं दिनै जेता पक्स खालामना थाग्रानाय दाबो Bala hambai जों दिनै UIPFT टिब्रालेण्ड दिल्ली गभर्नमेंट फाइना दंमोन आजे खायजे जे सामर न जों आगामी दिनाव जेंनाय जों दिल्लीआव जों टेस्ट खालामना लाइबोमा जों याफा लायनाय आबो जों वान सबजाक ओमफ्राय दोरोक जों जोंनि याफ्रि सेलायनाय जोंनि जेता सामुंगो माहाखि खालाय थानाय आबोनोथ जे आगि जे राजनीतिखौ जे बुइ खालायो आबाहायनो जों मा खालायनाय गाबोन बागै जों पहिला गांगाय जों एस ए UIPFT टिब्रालेण्ड पार्टी हिसाबै जों कायसा जों दिल्लीआव टेस्ट खालामना लाइबोमा कायसा जों माखि खालायग्रानाय आबोनो जोंनि पुला कस्तनि सामुं नायनि जों कर्मसूचि ना खालायग्रानाय लोगोखे सोंङै दं दाव इलेक्शन गानांखाय कत रकम आनचलिक पार्टी दाव फाइ बिसकांगो दङ आबो हेरंबाय गोदान थांसै आबो तो त्रिपुरा राज्यनि राजनीतिकनि सिनारिओ जों नायसिगि नायखां गांगाय गोबांमा रिजनल पार्टी तो आजायखा ओमफ्राय दाबो जोंनि प्रेसिडेंट साइथागा अर जे जों दाबो कटाल मा संसामानि एकटनो कारण आं दीर्घदिन IPFT सामुं तांखा तांमोन याबुलो आरो प्राय 8 থেকে 9 বছর प्राय सामुं खालाया आरो जेता सेटिसफाइड जायग्लिया आ बरक बाय माने जागा थांनानै मतन होया आं दाबो बर्तमान तिनि सानाय नामनि थानिगो माने IPFT दाबो बो अबस्था हतो अब आगामी दिनो हक सानाय आबनो रखनो परिष्कार नंनाय जे दाबो IPFT सबाय टिब्रा मथाव थांनायने ओंगा बाक्साका IPFT न तंनाय का आबो बो जागा तंखाबा একটা पार्टी रिकगनाइज पार्टी जा आबनो याखरे नंबाय के ताकते किसे पार्टी सलायनो नायबा ओंगा मेन IPFT निसिनि लिडार रखनि जेता लिडारशिप जेता निजिनि नुखुंनो पयन्त याखारउइ जों थानजाव थांनाय जों बुनि थानियो जों समाधान खाय थानाय आरो जों नजागो जेता जोंनि बररक एकटा जागाव जों क्राखाय दंमैया आं IPFT आव क्राखाय दंमै सामुं तांनायनि बागै आं चेष्टा खालाया किन्तु शेष मुहूर्तेआव बरनि बर खालायसि तुं आं कागै ताइसे आं मा खालायनाय तो जागा आनि जथेष्ट आं सापर्ट मान दङ आरो फोरबो गोबां मा बररक कागदैनि का दाबो जों बयतामो सा बयतामो हेन आबो तो जों नुदों केबो गोबां CPM याखरे टिब्रा मथा थांका केबो NPT सबाय टिब्रा मथा थांका खनाता केसे चिने बुग्रा साइतंका ताबो टिब्रा मथा याकारसिनाय IPFT बो याकारसिदि ताइ केसे पार्टी संसानाय अब तो गताल पार्टी दंमले तो आदर्स पार्टी डेभलप दं गाबोन बागै जों जेताबो खायमानो आसक